Hey guys, welcome back to our channel. दिनैनि जोंनि भिडिअआवहाय ओंखाम गोरलै जानाय आरो बर'फोराहाय स्पेशली माबायदि फुजा होनानै माबायदि ओंखाम गोरलै जालाङो बेखौ नोंथांमोननिसिम जोङो दिन्थिलांनो नाजागोन। नोंथांमोननिथिंबा माबायदि होयो जों बेखौ मिथिला। गुबुन जायगायाव मा रोखोमै बाहायो नाथाय जोंनिथिं माबायदि होयो बेखौ दिन्थिलांसै। नोंथांमोनहाबो जुदि नोंसिनिथिं माबायदि होयो बेखौ अननानै जोंनोबो खोन्थालांदो। जुदि आलदा आलदाबा आरोना फुजा होनाय नेमखान्थिफ्रा माने गुबुन गुबुनब्रा खोन्थालांबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव। नोंथांमोना इन्टारेस्टेड बा जोंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दाथ' फुजा बिराद गोबाव जागोनलै। फुजायाथ' जागोन मोनासिम बिदिनो 12थासिम जायो आरोना जोंनिथिंजाय फुजाया एसे। ओमफ्राय खिन्थु साननै जायो, साननैथ' नङा माने बेलासिनिफ्रायसो जायो जोंनिथिंजाय फुजाया। बेनिफ्राय अखानायै बारिनिखौ माने बिस्वहरि जे थायोना, मनसाखौ बर'आव बिस्वहरि होनो। दा बिनि थाखाय नेक्स्ट डे दिनखालिसो फुङाव होनाय जायो। दा बिनि थाखायनो जेनेबा हरसे सानसे बिदि जानाय जाबाय आरो दिनखालि। खिन्थु मोनानिया फुजाया बिदिनो 12थासे बिदि जायो आरो जोंनिथिंजाय। बिराद ओंखाम उखैसिगोन। आंथ' दसेनो उखैसिनो। बेखायनोथ' नोंखौ सिन्था जाहरदां बिराद ओंखाम उखैसिगोन। दानिया थ'दो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। फुजा होनसै आरोना। जोंहा नै आदैया माने जोंहा दाउसा होयो नालाय जोंनि फुजा होनायाव, ओमफ्राय आदैजों फंबायजों दाउसा दोननो थाखाय दाउखौ खालामदों आरो माने डाइरेक्ट हाननानै होनोसै आरोना फुजायावहाय थाब बिनि थाखायनो दाउखौ खालामखादों एक्सट्रा दोननो थाखाय। दा नायलांदो नोंथांमोनहा माबायदि बानायो दाउखौ। ओमफ्राय नैबे जोंना आबौआ थालिर बिखंजों थना ना माबा होनो आं मोजां बावबाय आरोना। नोंथांमोना जुदि मिन्थियोबा खोन्थाहरबानो जाबाय मा बुङो बेखौ। दै सान्थि दोनो आरो बेखौ बानायगासिनो दङ। बेनिफ्राय नै सबसे सिगां फुजाया प्रायश्चित खालामग्रोनाय जायो आरो फोथारनाय बुङो बेखौ न'नि बाहेरायाव बानायो। बेनि उनाव गोदै गोदान होखांनानै बाथौनि बाहेरायाव दै सान्थि बोखारनाय जायो आरो बेखौ नै फुजा होगासिनो दङ। देग्लायनि बोसोरावबो दिनै खोनासंमागदाना दिनै सफैनायजों लोगोसे नै दा बाथौआव अन गुन्दै साजायनो थाखाय अन देनोसै।
सिखारनानै माने बेरे फुजानि होनाय जायो नालाय बारियाव दा ओमफ्राय बारियाव फुजा होनायनि सिगां गासा सावग्रोनाय जाबाय आरो बाथौआव गय जरा फाथै जरा होनानै बेनिफ्राय नै बारियाव जोंना मोनथाम दङ दा बिनि थाखाय रेडि खालामगासिनो दा बारियाव फुजा होखांनायनि उनाव बयबो फैफिननानै बाथौआव खुलुमफैफिनो आरोना दा बेखायनो नै आदैया खुलुमबाय जोंना